शुटिंनि थाखाय ओंखारबोलायबाय गोदान मोनसे बैसागु एलबाम ओंखारगोन आरोना नोंथांमोना नुगोन दा मोजाङै खोन्थाना होगोन आं अबेयाव होगोन ओमफ्राय दायो आङो शुटिंनि थाखाय थांबाय दङ आरोना माने जि गोजांदों बोथोरा एकदम दोमैलुलु आरोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे लांदो लोगोसे मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट ओमफ्राय गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होबानो जाबाय आरोना आंनि भिडिअ जाहाथे नोंथांमोननि स्क्रिनाव नुजाहैबाय थायो स' नायलांदो आंनि भिडिअखौ जोबजासिम गुमै मामा बेनिफ्राय ओरै मेकआप खालामगासिनो मेकआप सोलिगासिनो आदा भद्र Ada Bikram. Halo, sana ini nih. Ada sesi. Naide. Mama lagi. Nisnan jaga nama. Sana udah. Delay mama isi kentana leh. Ayo. Gila langang. Nuzatar nih gusan herli. Angku diketar nih jadi. Ini nuzatar nih gusan arena. Mama ya, kan ini dengar baik. Biar ada Bikram dan none. Ada Bikram aktor. Ada Bikram aktor mana nih? Ada Bikram nih. जादों दा बानायगासिनो सब कमप्लिट जाजोबाखै होमबाबो मोजाङानो नुदों दाबो नै कमप्लिट जाबाय बायदि नुदों आरो सोर सोर दं इयावलाय हाय केमेरामेना नै जिरायगासिनो तालिबान मालिमान फुंनि ओंखाम जाना लानो नागिरदों जों नै इदि रायलायनायानो बेलेग बेलेग जालायलां माबा बेदर Dari abo dong, ओंखाम जाना लागोन नागिरदों बोरो मेकआप आर्टिस्ट नै जाना लागोन मेकआप खालामगासिनो नै कमप्लिट जायाखै मेकआपआ दासो एसे एसे लगायहांदों आरोना गुफुर जासिगोन दसेनि थाखाय ओरैनोथ' गोसोम बे समाव मामाया मेकआपखौ नायफैदों बोरै जादों बोरै मादों बोरै जादों मामा मामानो लिपस्टिकखौ एसे लगायना होनोसै नामा एसेनो नुवाखै अखा हागासिनो अखाया गारबाय दा ओमफ्राय लकेसनाव थांनो नागिरबाय आरोना जोङो ओंखारबोजोब्बाय नै नोंनाबो ब्लग दं माबा बुंनो रोंला चेनेल दं नामा मा नाम Ma? Laknas. Ratna. Laknas खोनाबाय थादों आहा Ratnas ब्लगनो नोंनालाय माबाना दाम गोसा माने मबाइल ओंखायनो स्रां स्रां नुदों नै नै मामा आंनि लिपस्टिकआ नाङाखैना नै ओइ इदिजों माबानि चाइनिसफोरनि इयावलाय फानोगे मोजांथार नुदोंसो आं बेथि एकदम मोजां नुदों गथ'फोरनि गोलाव नुलायलायदों मामा खिन्थु बाय दायो लकेसनाव लामायाव सादानानैसो फैदों आरो बे मामाया बे न'आवनो लासिनो आरोना जों शुटखौ दिनैहाय आब' सपना मोनहानि न' गय बागान जि मोजां नुखादों नै इयावनो लागोन आरोना जोङो दिनै बैसागुनि गोदान एलबाम एक्ट्रेसाव अबस्थायाश्री दङ इनिफ्राय एक्टराव आदा शिबराम माने बिनिनो गोदान प्रडाक्शन आरोना बे आदायानो खननाय गानखौ आबाया नों मा साटामेन नामा दिनै ओमफ्राय नै आक' आब'जों एबारबो खननै आरो लोगो मोनबावगोनदां आरो सिरि सिरिनो एसे लाखै लाखैनो लेंबायानो होमबा आब'ना जासिगोन दा सुदा एक्ट्रेसा जोंना नै आब'आनो ओमफ्राय दङ एक्टर आदा बिक्रम आदाखौ होनाबा जाया होमबालाय आदाया थाखाथारनांगौ होनदों मामाया खोन्थागासिनो डाइरेक्सन होगासिनो होनदों आरो Oi, louco! Oi, ini gandang. Oi, ini. Tidak. Langsung kunang beku. Pat lelek. Jiu lâu thang. Ada hang thang.
Các bạn, hiểu một lần. Japi kesetelan leya gaiman beju galai mobile ju japi kesetelan leya gaiman beju galai mobile ju bunga थाङोबोला जोंहानो pos kali mobile ju bunga थाङोबोला जोंहानो pos kali Memang steak na gitu. Mama memang nama sih. मेङाखैनो ओरैथा अखा हानानै जिरायजोब्बाय नै रायजोफोरा गजा मोनजादोंनो गबजा हरदों आं जानो लुगैथारबाय एसे गिदिरफोरब्रा थिबा बाथारा आब'निखौ एसे गिदिर नुदोंमोन आं आब'निखौ एसे गिदिर नुदोंमोन आं नै आब'निखौ उन्दुनो ओंखारजोब्बाय अखा हाना होबाय बोथोरा बिराद गाज्रि जागासिनो आब' आयं लंकेनि माबा देखायगासिनो मालाय एक्टिं मालायबो होखारगोन गावहासो केमेरा एंगेलजों थाहैगोन बावलायलाङो Suat. Ayong, ayong, sat kau mau bikin dong. Sat kau no yo sih yo. Jangan berdua mundur. Kose dulu, kayu mama. Fatku lelange. Fatku bukan mundur. Fatku. So shooting ko doनथ'नाय जाबाय आरो ना बिराद अखा बारा लानोनो मोनदिया अखायानो गारला नै so thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय मेकआप हुगाराखै नै बाय बाय Oh, itu tuh